Hello Lwgwpwr, goदान भिडिअ बयखौबो बराय हरग्रोनाय थाबाय। बे भिडिअआनो जादों बिबाजैजों जालायनाय एबा बाजैजों जालायनाय। बे काहानिया जोबोद मोजां आरो मजा जागोन। जोबजासिम नायलांबासो हमनो हागोन। लोगोसे बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सहैनो हायो। बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। फैदो जा बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि।